কোনো মতে ট্ৰেক্টৰখন চলাই আছে আদাৰৱাইজ ট্ৰেক্টৰ পৰি থাকিব তেওঁলোকে रायजो राजाफोरनि अबदानजों मोननाय रायजो राजाफोरनि नाजानायजों मोननाय हारिनि सिनस्रि होनानै जायखौ बुङो माहारियारि आफादजों लोगोसे हाथियारजों सोमावसारग्रा जोंहा जोहोलाव बिथांमोनजों लोगोसे गोबां इन्टेलेक्चुवेल्स बिदिनो बयबो आलादा रायजोनि थाखाय गोबां गिदिर सिमां नुनानै जामारसिगोन नामा मोनथारसिगोन नामा होननानै बयबो गेजेर ससेयावहाय सानफिनदोंमोन नाथाय फैयै फैयै सुक्तिया जालांबाय सिमाङा सिमाङैनो थाबाय आरो जि गोसोआव आघात मोनसे मोनदों रायजो राजाफोरा नैबेखौहाय दिनैसिम बावनो हायाखै जायनि जाहोनाव दिनै जों नुदों पिसनि मुङाव गोबां बेले बेजे जानायखौ नुदों दिनै मोनखानाय माखासे पावार एन्ड फांसन्सफोरखौ खोमाना लानो गोनां जादों नाथाय बिथांमोना दासिमहालागै बुंब्लाबो खोनाब्लाबो गावसोरनि देरगानायखौ बुंनानै लानो लाजिनो रोङाखै जाय बुस्थुआ नंखाय बेखौ सैथो होनानै दिनै खनले खनले बारंबार बुंनानैहाय सोरबायदि मुर्खखौ बुजायनो नागिरदों दिनै रावबो बुजियै गैया दिनै बयबो बुजियो आरो दिनै बिथांमोना बेखौनो खनले खनले दामफ्लेबाय थादों बुंफ्लेबाय थादों फोसावफ्लेबाय थादों बोरै हायो बोरै हाया नाथाय दिनै सैथोआ सोराङाव बयबो नुगासिनो दङ दिनै जोङो मोनथिगौ जे थांनाय मास मोनसेसो जाबाय नामा CSB बर्डखौ बिथांमोना स्क्रेप खालामदोंमोन आरो बिथांमोना दाफामफिनगोन होननानैबो रादाय होदोंमोन नाथाय फैयै फैनानै बोसोरब्रै जोबनोसैयावसो दिनै CSB बर्डखौ दाफिननो गोनां जादों आरो बेनि थाखाय दा नटिफिकेसन दाफामफिननो गोनां जाबाय नाथाय बेनि आउटकामा मा सरकार जोबनोसै समाव बिथांमोना CSB बर्डखौ जेब्लानाखि जोंनि समाव मोनसे अपरचुनिटि फैदोंमोन आसाम गभर्नमेन्टआ जेब्ला थार्ड ग्रेड फर्थ ग्रेडनि गोबां मोनसे गिदिर मार्जिनाव रिक्रुटमेन्ट खालामदोंमोन अब्ला जोंनि BTC हालामावहाय गोबां भेकेन्सिसफोर दंमोन बेफोरखौ दिनै सोर मोनखो आरो बबे जायगानिफ्राय दिनै मोनफैखो दिनैल' नङा नैबेनि बागै टपिक गोबां सावरायनाय जाबाय आंनि गोबां भिडिअसफोराव आं बे खोथाखौहाय खनले आं रायखांबाय थादोंमोन आरो बिदिनो गोबां दैदेनगिरिफोरा गाव गावनि बिबुंथिखौ लाखिदोंमोन नैबे थार्ड ग्रेड फर्थ ग्रेडनि साख्रि थिसननाय आरो CSBखौ स्क्रेप खालामनाय दाफामफिननायनि बागै माने गोहो गैयैनि बागै BTCआव दिनै बिटिआर मुं लानानै दिनै माखासे मोनखानाय जोंनि जि डिपार्टमेन्ट्सफोरखौहाय गथायफिनना लानानै बा बर्डफोरखौ केन्सेल खालामना लानानै दिनै बेफोरबायदि बेले बेजेया जानायखौ नुनो मोन्दों दिनै बेखौनो रायखांदों जोंहा दिनै बिजाथि फोसावजानाय BPF पार्टिनिफ्राय मानगोनां BPF दोलोनि MLA बिथां दुर्गा दास बर' दरं उदालगुरि समस्तिनि फोसावजानाय दिनै बिजाथि बिथाङा दिनै माखासे खोथा बुंदों आरो जोबोद मोजां माखासे खोथाफोरखौ बिथाङा दिनै फोरमायदों मिडियानि सिगाङाव बिथाङा मा बुंदों बेखौ आं नोंथांमोननो दिन्थिनायनि सिगां फंनैसो खोथा आं नोंथांमोनजों शेयार खालामनो होननानै सानबावदों खोथाया दिनै सैथोना नंखाय बेखौ मोनथिया नाथाय पृथ्वीराजनि पेनेल लिस्टआव मुं थिसननायनि बागै आं सानदों जानो हागौ बिथाङा स्टेट गभर्नमेन्टनि फारसे मोनसे रबट बायदि जोंनि BTC हालामावहाय मोनसे गुलाय गुजाय थासारि लाबोनो थाखाय बिथांखौ हयथ' बेबायदि दैथायहरनाय जादोंमोन खोमा एन्ड साननो गोनां बाथ्रा दिनै बिथाङा पेनेल लिस्टआव मुं थिसननायखौ लानानैनो माने जोबोद गिदिर बाथ्राबो बुंदों बेबो सैथो नंगौ नाथाय बबेनिफ्राय बिथाङा बेबायदि साहसखौ मोननाय बेनि फारसे खुनु अबदान गैयाजासे माबोरै बिथाङा निजेखौनो माने 100% सियर जानानै थानाय जे बिथाङा दिनै BPFनि केन्डिडेट हिसाबै फोसावजागोन होननानै स' नैबेफोरखौ एसे नायबिजिरनानै नायोब्ला एसे साननो गोनां बाथ्रा फैयो जे बिथाङा थारैनो माखासे गोबां फैसा गारनायनिबो हुमखि होदोंमोन स' नैबेफोर जाथायखौ पइन्ट टु पइन्ट जुदि जोङो एसे साननानै नायोब्ला हयथ' बिथाङा BJPनिसो एजेन्ट हिसाबै BPF दोलोआव हाबनानै जोंनि बिदा फंबायनि गेजेरावहाय भट सोखावनायनि खामानि मावनोसो बिथांखौ दैथायहरदोंमोन नामा स' रायजो राजा नोंथांमोना नैबेनि फारसे मा सानदोंमोन बेखौ नोंथांमोना फोरमायहरनो हागोन कमेन्ट बक्सनि गेजेरजों आरो लोगोसेनो दुर्गा दास बर' बिथाङा मा फोरमायबावदों बिथाङा बुंबावदों जे दिनै हयथ' दिनै UPPLआ हारसिङै जुजिनायमोनब्ला सों बिथांमोना थारैनो साहस खालामनो हामारगौमोन ना दिनै बिथांमोना माखासे जि एसे पावार दङ बा जि एसे सोलिगासिनो दङ बर्थमानसिमहालागै बिथांमोना BJP दोलोनि एसे एनै थाव सोनायजोंसो बिथांमोननि ट्रेक्टरा खुनुरुखुमै जुद्रुद खारगासिनो दङ बे नंगौना नङा बेखौ आं बुङाखै नोंथांमोननो आङो दिन्थिलांगोन दुर्गा दास बर' बिथाङा आरो माखासे गोनां बाथ्रा बुंबावदों आसा खालामदों नोंथांमोना बिथांनि बिबुंथिखौ जोबजासिम नायलांगोन आरो नायलाङोब्ला
थारैनो मोनफा मोनफा पइन्ट्सफोरखौ नोंथांमोना हमदांना मोनगोन जे थारैनो बिथाङा सैथो बाथ्राखौनो बुंमारदोंमोन। दिनै बिथाङा सैथो बाथ्राखौ सोराङाव लाबोनानै होदों आरो बियो बयनिबो थाखाय गोनांथि। दिनै बयबो नैबे बाथ्राखौहाय खोनासंनायजों लोगोसे नोंथांमोना आरो फिन खनसे गुगोलफोरावहाय बबे बबे मेडियायावहाय मा सार्च खालामनानै दोनदोंमोन आर्काइभआव जुदि नोंथांमोना बेखौ नागिरफिननानै नायबिजिरोब्ला थारैनो बिथां बुंनाय बाथ्राया सैथोमार। दिनै CSB बर्डनि माखासे नटिफिकेसन ओंखारफिननाय आरो बेनि गोदान बर्ड दाफामफिननाय बेफोरबो सैथो। दिनै थार्ड ग्रेड फर्थ ग्रेडनि माखासे जोङो अपरचुनिटि मोन्दोंमोनब्लाबो दिनै जों बेनि खाबुखौ मोननो हायासै, बर्डआनो गैयामोन। आरो लोगोसेनो दिनै जोङो जोंनि ओनसोलाव जोंनि BTC हालामावहाय गोबां थार्ड ग्रेड फर्थ ग्रेडनि भेकेन्सिसफोरा फिलआप जाबाय। बेनि खहाया सोरनि? आरो दाखालि बावैसो फोसावजानाय माखासे 600निबो गोबांसिन जे रेगुलाराइज खालामना होनाय फरेस्टारफोरखौहाय लानानै बिथांमोना मोनसे प्रग्राम खालामदों एपइन्टमेन्ट राननाय। नाथाय नैबेयावबो माखासे जोबोद बुंनो गोनां बाथ्रा दङ। नाथाय जाय बिथांमोना साख्रिखौ मोनदों बा रेगुलाराइज जादों बिथांमोनखौ आङो साबायखर बावो। बिथांमोना खस्थ' खालामनायनि गेजेरजों नैबे खाबुखौ दिनै मोननो हाबाय। साख्रि मोननाय बिथांमोननिसिम आंहा बुंनो गोनां गैया। नाथाय सरकारनि जिथु मोनसे आखु, समा जोबनोसै समावसो माखासे खामानिफोरखौहाय हाखु दाखुयै मावो। जिथु एपइन्टमेन्टआ रानखांनायनि उनाव एपइन्टमेन्टखौ लांफिननानै फिन खनसे प्रग्राम बानायनानै बिथांमोना दिनै एपइन्टमेन्ट रानना होदों। बेनि क्रेडिटखौ बिथांमोना नैबे बिसायख'थिनि सिगां लानो नाजानायखौ नुनो मोनदों। आरो लोगोसेनो दिनै दुर्गादास बर' बिथाङा बुंबावदों जे अन्थाइ खाम्फा गायसननाय बायदिसिना खाम्फा गायसननाय दिनैनि समावहाय नोंथांमोना गोबां नुनो मोनगोन। मडेल कड अफ कन्डाक्ट फोसावजानोसै आरो नैबे समावहाय जों बयबो मिथियो दिनैनि समाव सरकारि खामानिखौनो बेफोरबायदि मावनो हानायनि खाबु गैथ'ला। स' नैबे बेलायावहाय बिथांमोनहा बायदिसिना आसनि फोसावनो हानाय बा बायदिसिना ल' प्रम'सन होनानै दिनैनि समाव भटार्सफोरखौहाय इनफ्लुयेन्स खालामनो नाजागोन नैबेबो रोखा। आरो लोगोसेनो दिनै बिथांमोनहा हाजासे खामानि मावनानै दिन्थिनो नाजागोन। बेनि गेजेरावहाय बा बेनि मादाव हयतोबा 50-70%आनो जाफुंनाय नङा। स' रायजो राजा नोंथांमोन बिजिरनो गोनाङा नोंथांमोना दिनै बबेथिंहाय बबे सेर दागाया नोंथांमोना दिनै बिजिरनो गोनां बबेथिंहाय अजना गोबांसिन जादों, बबेथिंहाय बेसादा गोबांसिन, बबेथिंहाय मुल्यबान जागोन, बबेथिंहाय बबे फारसेथिं नोंथांमोना आगान होयोब्ला साबसिन जागोन नैबेखौ बिजिरनो गोनाङा दिनै रायजो राजा नोंथांमोननिसै। स' नोंथांमोननि आखायावनो दङ दिनै जोंनि इयुननि समा मोजां जागोन ना गाज्रि जागोन नैबेफोरखौ बिजिरनो गोनाङा दिनै जोंनि आखायावसै। स' नैबेखिनिखौ बुंनानै रायजो राजा नोंथांमोननिफ्राय आं दिनै नैबे भिडिअनिफ्राय बिदाय लाथ'नाय जाबाय। आरो लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ। टिल देन स्टे टिउन। बाय। আমাৰ BPF দলৰ মাননীয় সভাপতি হাগ্ৰামা মহিলাৰী ডাঙৰীয়া আৰু আজি গোটেই CWC যিবিলাক সদস্য আছে তেওঁলোকে নাম দুটা ঘোষণা কৰাৰ লগে লগে আমাৰ কাম্পা বৰগোহাঁই ডাঙৰীয়া আৰু তেওঁলোকে যি ধৰণে আদৰণি জনাইছে, হাগ্ৰামা মহিলাৰী ডাঙৰীয়াৰ সিদ্ধান্তক এছাৰ্ট কৰিছে চবে যে তেখেতে ভাল চিলেকশ্যন কৰিছে। আৰু আমিও আশা ৰাখিছোঁ যে আমি এতিয়া বিৰোধী পক্ষত আছোঁ, বিৰোধী পক্ষত থকা ৰাজনৈতিক দল হিচাপে আমাৰ আজি যিটো দলীয় কৰ্মীসকলৰ সক্ৰিয়তা, সেই সক্ৰিয়তাই বুজাইছে যে আগন্তুক MP ইলেকশ্যনত কোকৰাঝাৰ দৰং ওদালগুৰি দুয়োটা চিটে আমি বিজয়ী হ'ব পাৰিম। মই এইকাৰণে কৈছোঁ যে ভাৰতীয় জনতা পাৰ্টি আৰু UPPL তেওঁলোক দৰং ওদালগুৰিত বিভ্ৰান্ত হৈছে। তেওঁলোকৰ নিজৰ দলীয় কেণ্ডিডেটবিলাকো আনকি তেওঁলোকৰ শিবিৰ এৰি আজিও দেখিছে আপোনালোকে আমি অপজিশ্যনত থকা ৰাজনৈতিক দলটোত যোগদান কৰাৰ অৰ্থটো আপোনালোকে বুজিব পাৰিছে। প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়াৰ নেতৃত্বত BTC সুস্থিৰভাৱে চলা নাই। আৰু তাৰ ডাঙৰ দুটা কথাই কৈ মই শেষ কৰিম। 1 নম্বৰ নিযুক্তি, থাৰ্ড গ্ৰেড ফৰ্থ গ্ৰেডে নহয়, অফিচাৰৰ বাহিৰে হাগ্ৰামা মহিলাৰী ডাঙৰীয়া আটাইবিলাক নিযুক্তি দিছে। কিন্তু আপোনালোকে নিজেই দেখিছে যোৱা থাৰ্ড গ্ৰেড ফৰ্থ গ্ৰেড অসম চৰকাৰে যেতিয়া নিযুক্তি দিলে তেতিয়া গোটেই BTCৰ ভেকেঞ্চি প্ৰমোদ বড়োৱে ৰাজ্য চৰকাৰক দিলে। আৰু এই নিযুক্তি BTCত কোকৰাঝাৰৰ মানুহ হ'লে কথা নাছিল, ধুবুৰী, শিৱসাগৰ, ডিব্ৰুগড় এই ঠাইৰ পৰা ল'ৰা আহি ইয়াতে তেওঁলোকে নিযুক্তি পালে। কি আমাৰ নিবনুৱা নাছিল নেকি? ইমান লাখ লাখ BTCত নিবনুৱা ল'ৰা ছোৱালী আছিল। প্ৰমোদ বড়োৱে নিবনুৱাসকলক এটা গোকাত মিছা কথা ফাঁকি এটা তেওঁ দিলে যে তেওঁ ঘৰে ঘৰে নিযুক্তি দিয়াটো বাদেই যিকেইটা ভেকেঞ্চি ওলাল সেই ভেকেঞ্চি কেইটাও তেওঁ দিব নোৱাৰিলে। আমাৰ হাগ্ৰামা মহিলাৰী ডাঙৰীয়াই ঠায়ে ঠায়ে যেতিয়া প্ৰতিবাদ কৰিলে, বক্তব্য ৰাখিলে, তেওঁলোকে এতিয়াহে 20 দিনমান আগত
ৰিক্ৰুটমেণ্ট বৰ্ডখন BTC ৰিক্ৰুটমেণ্ট বৰ্ডখন আকৌ এবাৰ নটিফিকেশ্যন কৰিছে। তাৰ মানে ইয়াৰ আগত বৰ্ডখনেই বনোৱা নাই আৰু 8 মাহ আছে। এই 8 মাহ ৰিক্ৰুটমেণ্ট বৰ্ড মানে তেওঁলোকে চাকৰি দিব পাৰিব নেকি? 1 2 নম্বৰ, BTCৰ যি ক্ষমতা দিনক দিনে প্ৰমোদ বড়োৱে দুৰ্বল কৰিছিল। ৰাজ্য চৰকাৰে 16টা ডিপাৰ্টমেণ্ট হস্তক্ষেপ কৰা আৰম্ভ কৰিছিল, কিন্তু প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়াক তেওঁৰ গাত হুঁচেই নাই। যেতিয়া হাগ্ৰামা মহিলাৰীয়ে BTCৰ চাৰিওফালে কোৱা আৰম্ভ কৰিলে যে আমাৰ 16টা ডিপাৰ্টমেণ্ট কি কাৰণত তেওঁলোকে ডাইলুট কৰিব বিচাৰিছে ৰাজ্য চৰকাৰে, প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়া 1.5 মাহ আগতে এখন নটিফিকেশ্যন উলিয়াইছে, সেই 16টা ডিপাৰ্টমেণ্ট ৰাজ্য চৰকাৰে ফিৰাই দিছে। প্ৰমাণ হ'ল নে নাই? নিযুক্তিৰ ক্ষেত্ৰতো নটিফিকেশ্যন কৰিবলগীয়া হ'ল তেওঁ, আৰু যি ডিপাৰ্টমেণ্ট লৈ গৈছিল তাৰ ক্ষেত্ৰতো নটিফিকেশ্যন কৰিবলগীয়া হ'ল। ইট ইজ প্ৰুভ ডেট আমাৰ প্ৰমোদ বড়োৱে BTC ৰাইজে আশা কৰা ধৰণে চলাব পৰা নাই। স্যার UPPLৰ নেতাসকলে কৈ আছে যে ইলেকশ্যনৰ পিছত BPF 0 হ'ব বুলি। জিৰ' পাৰ্টিৰ লগত দেখোন UPPLৰ সভাপতি, জেনেৰেল ছেক্ৰেটাৰী, বিজেপিৰ বিষয়ববীয়াবিলাক BPF-ত আহিছে। এতিয়া কোনে কি হ'ব? এতিয়া ট্ৰেক্টৰত তেল নাই, বিজেপি কি কয় UPPL ট্ৰেক্টৰত তেল নাই, কিবাকে বিজেপিয়ে তেল ভৰাই দিলেহে চলে। UPPL অকলে খেলক কোকৰাঝাৰত, চিকিউৰিটি ফৰফিট হ'ব কোকৰাঝাৰত যদি অকলে খেলে। গতিকে তেলটো ভৰাই দিছে ট্ৰেক্টৰত, ৰাজ্য চৰকাৰে বিজেপি দলে তেওঁ কোনোমতে ট্ৰেক্টৰখন চলাই আছে, আদাৰৱাইজ ট্ৰেক্টৰ পৰি থাকিব তেওঁলোকে।